खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अनानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं लाख लाख गारिफोरा गोजावलांदों गिलुबालु दैबानानि गोख्रों दैनि दाहाराव जेरावबो बिखा खामथाव हस्रिखावनायल' जादों सुबुंफोरा मदद नागिरबायनानै। बे गेदेर दैबानाया दासिमावबो सोलिगासिनो दं। बे गेदेर आरो गिख्रंथाव दैबानाया जादों ब्राजिल हादराव। बे गेदेर दैबानायाव दासिमाव गासै सा 23 जन सुबुंफोरा जिउ गोमाबाय आरो सा 6 जन सुबुंफोरखौ नागिरना मोनाखै होनना मिथिनो मोन्दों। दासान्दि रैखाथि हान्जाफोरनि रैखा खालामनाय आरो रैखाथि गोनां जायगायाव दोनहैनाय खामानिया सोलिगासिनो दं होनना खौरां मोन्दों। नैथि रादाबाव दं दि केजुलिनि त्रिमुर्ति भवनाव बिजेपिनि जयनिं हाबाफारि। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दि केजुलिनि त्रिमुर्ति भवनाव दि केजुलि बियाबनि एमएलए आरो केबिनेट मन्त्रि अशोक सिंघालनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन हान्जा जेरै कंग्रेस, एजिपि, सिपिआइ, सिपिएम आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिजेपि दोलोआव सा 307 सुबुंफोरा जयनिं जादों। थामथि रादाबाव दं बर' बिजों सरखारि गुदि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ होननाय थांखिजों बर' एलपि फरायसालि थैलांनो नागिरनायनि सायाव रायजो राजाफोरखौ लानानै बिजनि सिलबारि गामियाव मोनसे सावरायमेल लानाय जादों होनना मिथिनो मोन्दों। सरखारि एलपि स्कुलफोरा थैयोब्ला एमइ हाइस्कुलफोराबो थैलांगोन, बर' बिजोङाबो थैलांगोन। जोंनि आबै आबौमोनहा 12 किल'मिटार थांनानैसो स्कुल फरायहैनांगौमोन। दा बिनो थासारिया फैफिननो नाजादों होनना बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया फोरमायो। ब्रैथि रादाबाव दं बिफायानो गावनि असे फिसाजोखौ बुथारदों। बे मुगैथाव आरो सोमोनांथाव जाथाया जादों केरालायाव। बे सुबुंखौ गावनि 2 बोसोरनि फिसाजोखौ बुथारनायनि दायआव खानाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथाया थांनाय रबिबारखालि मल्लपुरम जिल्लायाव जादोंमोन। बिथांखौ आइपिसिनि दारा 302 बुथारनाय आरो जुवेनाइल जास्टिस एक्टनि दारा 75 गथ'नि सायाव अनागारि खालामनायनि सिङाव केस होनाय जादों। सासे पुलिस मावख'गिरिया फोरमायदोंमोन दि गथ'आ इसिङारि दुखु मोननायनि जाहोनाव थैदोंमोन, जेराव मोनस्नि खामि हारा बायनाय आरो मेलेमाव थै गनाय दंमोन। बेनि अनगायैबो गथ'सानि गासै देहायाव गोजाम आरो गोदान मोन्नैबो रोखोमनि बायजोआरि जखम मोननाय जादोंमोन। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि दायनिगिरि सुबुंखौ थांनाय समबाराव पुलिसआ हमथाना दोनदोंमोन जेब्ला बिथांनि नखरा गथ'नि थैनायनि सायाव सन्देह खालामदोंमोन। बिफाया थांनाय रबिबाराव गथ'खौ वानडुरनि गंसे देहा फाहामसालियाव लाबोदोंमोन आरो दाबि खालामदोंमोन दि बियो गावनि जाग्रा आदार जानायाव गोदोनायाव गोब्राबै थाबथादोंमोन आरो दुखुनांथावै बिखौ बासायनो हायाखैमोन। बिथांजोनि थैनायनि उनाव नखरनि सोद्रोमाफोरा अजद होदोंमोन दि बिथाङा गथ'खौ गाग्लोबदोंमोन आरो थैनायनि सायाव बिमाया बिथांनि बेरेखायै अजद होदों। दा पुलिसआ हमनानै जेरा होगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं गिबि मन्त्रि अरबिन्द केजरिवालनि खाजानायनि बेरेखायै आबनि हेंथा दिन्थिफुंनायनि सिगां दिल्ली मेट्र' रेल कर्परेसनआ मैया मंगलबाराव बुंदोंमोन दि रैखाथिनि जाहोनफोरनि थाखाय लक कल्याण मार्ग मेट्र' स्टेशनाव हाबनाय आरो ओंखारनाय गेटफोरखौ बन्द खालामनाय जादों। हटेल, थुक आरो मिरुआरि सेक्रेटारियेट मेट्र' स्टेशनफोराव हाबनाय आरो ओंखारनायखौ होबथानाय जादों। एक्सआव मोनसे पस्टआव डिएमआरसिआ बुंदों रैखाथिनि जाहोनफोरनि थाखाय लक कल्याण मार्ग मेट्र' स्टेशन, हटेल चौक मेट्र' स्टेशननि गेट नं 3 आरो सेन्ट्रेल सेक्रेटारियेट मेट्र' स्टेशननि गेट नं 5 आव हाबनाय ओंखारनाया उननि फोसावथायसिम बन्द थागोन। आबआ इनफर्समेन्ट डाइरेक्टरेटजों श्री केजरिवालनि खाजानायनि बेरेखायै गावनि हेंथा दिन्थिनो थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि न'खौ बेंखनगोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।